रुनिखाता हाग्रा मावखुलि गाग्लोबनाय जाथायनि गोहोम चिरांजों लोगोसे कक्राझार जिल्लायाव इन्टारनेट सिबिथाय बन्द जाथायखौ लानानै बिजाथाय फोरमायदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गासै जाथायखौ लानानै आबुं रिपर्ट लागोन बिटिसि सरकारा समबाराव बिटिसि हाग्रा बिफाननिफ्राय आबुङै रिपर्ट लागोन आरो बेनि उनाव बे रिपर्टखौ आसाम सरकारनो गथायगोन बिटिसि सरकारा बे रिपर्टखौ बिथा खालामनानैनो सरकारा राहा लागोन गाग्लोबनाय जाथायजों साजिनिबो गोबां दायनिगिरिखौ खाबाय मैया सानथालि बेरेखागिरि रायजोफोरा सावदोंमोन हाग्रा बिफाननि मावखुलिखौ दुंहाव थासारिखौ नोजोर बोनानै हादरसा सरकारा मबाइल इन्टारनेट सिबिथाय बन्द खालामनो बिथोन होयो आरो दासान्दि जाथायथिलियाव थासारिया सुग्लायनानै दं आरो सिआरपिएफनि रेपिड एक्शन फोर्स गोहो थिसननाय जादों आरो जाथायनि सायाव पुलिस बिफाना गोख्रोङै नायसंगासिनो आरो जाथायजों साजिनिबो गोबां दायनिगिरि दुथांफोरखौ खानायनि रादाब आरो बे आयदायाव जोंनि खौरांगिरि निजोम दैमारिया फोरमायदों। रुनिखातायाव मैया जिथु जानानै थांदों जिथु घटना जानानै थांदों फरेस्ट डिपार्टमेन्टजों बिटिसिनिनो डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे रिपर्ट आङो समबाराव दिहुनगोन इमिडियेट मोनसे डिटेल्स रिपर्ट नांगौ मानि थाखाय जाया बोरै आराम्भ जाया बेफोरनि सायाव बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो रिपर्ट लागोन बे रिपर्टखौ बेस खालामनानैनो जोङो स्टेट गभर्नमेन्टनो नायबिजिरनो थाखाय हरगोन बिनि उनाव स्टेट गभर्नमेन्टआ सोर दखि सोर निर्दखि बिनि सायाव आयेनगत भाबै निश्चय बेबस्था लागोन जोंहा बिनि सायाव उमुगा दखि होननानै बुंनो हानाय दासिम बे पजिसनाव गैथ'आ जेब्लानाखि बिसारा जागोन बिसार जाखांनानै जेब्ला रिजाल्टआ ओंखारगोन अब्ला जों बुंनो हागोन जे दसिया सोरमोन फरेस्ट डिपार्टमेन्ट हिसाबै जों मिथिगौ फरेस्टआ फरेस्टखौ रैखाथिनि थाखाय खामानि मावगोन बेवहाय माबाफोर भुल जादों नामा बेखौ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायनो डिटेल्स रिपर्ट लागोन बे रिपर्टखौ बेस खालामनानै जोङो स्टेट गभर्नमेन्टआ ट्रेन्सफार खालामगोन स्टेट गभर्नमेन्टआ बिनि सायाव मा आयेनगत भाबै मा बेबस्था लायो बेयो स्टेट गभर्नमेन्टनि जिहेथु आयेना जोंनि आखायाव गैया आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों जे सोरबा सासे सानैया भुल मावदोंबो जानो हागौ बेवहाय सोरबा बर' समाज बा सोरबा आदिबासि समाज बा सोरबा मुस्लिम समाज बा सोरबा गार' राभा बा सोरबा राजबंसि समाज हिसाबै आं बदनाम होनो हाया आरो जोंनि प्रिन्सिपाला बेखौ थिना बेवहाय दसिया जाथिजों खोथा गैया